हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैदों आं दिनै थाइजौ खाजि जानो नागिरलायबाय आरोना लोगोफोर। आं दाख्लैबो जादोंमोन आरोना थाइजौ खाजि। दाखालिना न'नि नङामोन, गोथावबो नङामोन आरोना, बारा गोथाव नालाय एबार लाबोदोंमोन आरोना। दायो आं लेमना लानोसै बिदिबा लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा। लोगोसे आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, थाइजौ फिथाइया एबारना गोमोन गोमोन आरोना, दाख्लैना गोथां गोथांमोन। ओमफ्राय आं लेमना लानोसै आरोना थाइजौ फिथाइखौ। नैबिथिं सामब्राम गुफुर, ओमफ्रायो बानलु गोथां, संख्रि एसे, सिनि एसे लाबाय आरो। ओमफ्राय बेखौ दा लेमखांना लगायना होनोसै। खानायखौ हगारबाथाय ओरैबायदि डिस्टार्ब मोनोना लोगोफोर, सान्थिखौनो मोना आं खानाय हगारबाथाय। खानायखौनो हगारना लाया नालाय, ओंखायनो हगारबाबो सुखौनो मोना आं, ओंखायनो खाथबनानै लायो आरोना। दाबो डिस्टार्ब जाजानो गिनानै आं माबाना लाबाय आरोना, खानानै लाबाय। थाइजौ जानोबाबो जा खस्थ' खालामनांगौहाय लोगोफोर। आंहा आनारस बारियावसो नालाय बिफाङानो, आनारसु हाबजायो, थाम्फै अरजायो, हाग्राबारि नालाय। आरो थाइजौआबो जि नागिरनांगौ नागिरनानै गोदोना साजोबलायनाय, जि खस्थ' मोनबाय आरोना लोगोफोर आङो, गोलोमफ्रुलायनाय। जोंना आबौआ माबा भिडिअ खालामनायखौ माबा फिल्म देखायदों सानना खाथियाव थांना नायदोंमोन आरोना लोगोफोर। लेमखांनानै लगायखांजोब्बाय लोगोफोर, जि गोथाव नुखाबाय आरो टेस्टिनो। जानोसै। गोथाव जाबाबो हारसिं जानाया बांद्राय इन्टारेस्ट जाया आरोना लोगोफोर। बेनिखायनो आङो माबायाव आमथिसुवायाव लोगो लेंहरनानै जानोसै आरोना गामिनि लोगोखौ। दाथ' हारसिं हारसिं जाखुमानाय बायदि जाबाय आङो, बेनिखायनो आनारसखौनो आमथिसुवायाव जानो लेंहरनोसै आरोना लोगोखौ। आबौआ जाखांबायानो नै, ओमफ्राय जागासिनो दासो। आंथ' जानो हाला जि बुरजा लानानै।